बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। बाक्सा जिल्ला अल बड' वुमेन्स वेलफेयार फेडारेशन सुंद'यै आबुफनि लेङाइ आफादगिरि हेलिना बसुमतारी बिथाङा रुंसारि जाबाय। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजिनानै दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। हेलिना बसुमतारीया चेन्नाइनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया मोनाबिलिनि 8 रिंगायाव फिसाय फिसाज्ला नखरजों लोगोसे बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। आक्रासुनि दैदेनगिरि शंकर राजबंशीखौ पुलिसआ हमबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै सोरांसि समाव गुवाहाटी जयानगराव थाखोमाना थानाय जायगानिफ्राय आक्रासुनि दैदेनगिरिखौ पुलिसआ हमनो हायो। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां गरेस्वरनि सासे सिख्लाया फेसबुक लाइभनि गेजेरजों सिगि सग' खालामनाय अजद दैखाङो आरो दैदेनगिरिनि हेंथायै गरेस्वर पुलिस थानायाव एजाहारबो थिसनदोंमोन। हाबा जाखानाय शंकर राजबंशीया आक्रासुनि मिरु आफादनि फोसावदिं नेहाथारि। सिख्लाया गरेस्वर थानायाव एजाहार थिसननायनि बिथायाव शंकर राजबंशीखौ दिनै सोरांसि समाव गुवाहाटी जयानगरनिफ्राय पुलिसआ हमनो हायो। कटन मुलुगसोलोंसालिया अफलाइन क्लासखौ जागायफिनसिगोन। फैगौ 2 फेब्रुआरिनिफ्राय कटन मुलुगसोलोंसालिया हायार सेकेन्डारि, आन्डार ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएटनि क्लासखौ जागायसिगोन। मख'नो गोनांदि अनलाइन क्लासफोरा फैगौ 1 फेब्रुआरिसिम सोलिगोन होनना। अफलाइन क्लासजों लोगोसे फैगौ 2 फेब्रुआरिनिफ्राय एचएस सेथि बोसोरनि प्रेक्टिकेल क्लासफोराबो जागायगोन। बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारीया एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखिदों। आयेननि हेफाजाब मावनांगोना नखरासो मावो, सरकारा मावा। नखरनि सोरबा लिड लानांगोन, सरकारनिफ्राय हेफाजाबसो खालामनो हायो। रन्जन दैमारिखौ नखरासो उखिल हमनानै उदां खालामनांगोन, बेजोंसो हागोन, गुबुन जेबो उफाय गैया होनना। बारग' एनडिपि होनना बुङोब्ला रन्जन दैमारि ग्रुपनिल'सो, रावनिबो गैया। बिथांमोना हाल्ला खालामनानै मा जानो, मानोना बिथांमोना एग्रिमेन्टनि गासिबो बाथ्राखौनो बुजियाखै। रन्जन दैमारिखौनो एनडिपि होनना सानदों। रोजा रोजा एनडिपिनि गेजेराव सासेल'सो। बिथांखौ बेस खालामनानै जाथिया थांनानै थानो हाया। हुस्रिखावना जेबो फिथाइ थाया। रन्जन दैमारिखौ दिहुननांगौबा आयेना होबथादों, आयेननि गेजेरजोंसो नाजानांगोन। बेबादि लामायाव हुस्रिखावना माब्लाबो जाया। गुवाहाटीयाव एटिएम लुथिनाय जाथाय। एटिएम लुथिग्रा आइजोखौ गुवाहाटी पुलिसआ हमो। आइजोआ एटिएम मेसिननिफ्राय गोबां बिबांनि रां लुथियो। लुथिनानै हमजानाय आइजोखौ गुवाहाटीनि साहिदा बेगम होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ लटास सिलनि एटिएम मेसिननिफ्राय 65,000 रां लुथिदोंमोन। मख'नो गोनांदि साहिदा बेगमआ गोबां एटिएम लुथिनाय जाथायफोराव सोमोन्दो दंमोन आरो बिथांनि हेंथायै गोबां पुलिस थानाफोराव कमप्लेन रेजिस्टार दं होननाबो मिथिनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि गगामुख हालामनि 2 नं फाहापुर गामिनि 3 बर' सुबुंफोरखौ बुनानै हरदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 3 बर' सुबुंफोरा हाजोआव बन लायनो थांदोंमोन। बे समावनो मिरि हारिनि सुबुंफोरा थांनानै बर' सुबुंफोरखौ बन दाननो मोननाय नङा होनना खाथियाव थांनानै बुङो आरो बन दाननो मोनैयाव गिदिंबोफिननाय बर'फोरखौ मिरि हारिनि सुबुंफोरा गाज्रियै बुनानै हरो। 3नि गेजेराव सासेनि गोदोनायाव सिखाखौ लगायो। सिखाखौ लगायनायाव एसे बयो होननाबो बुजानाय सुबुंफोरा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।